खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। रायजोनि मोन 16 जिल्लायाव बोथोर बिगियान बिफाना येलो एलार्ट फोसावदों। रायजोनि सा 400निबो बांसिन आबगारि कनस्टेबलफोरखौ ट्रेन्सफार। नरेन्द्र मदिनि समायखिरा लानाय हाबाफारियाव मोन 7 हादरनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन। सेन्ट्रेल इयुथ फेल'शिप ट्रास्ट (PIC) आ दिनै थांनाय 5 जुन आबहावा सानजों लोब्बा लानानै बिफां फुलि गायदों। गुलि गावनायाव आसामनि सासे फालांगिरिनि जिउ खहा। मणिपुराव हाथियारजों लोगोसे बमा बोखांनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। शुक्रबार खालि आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव बोथोरनि गोब्राब दुंखावनाय थासारिमोन। नाथाय सनिबार खालि बोथोरा एसे गुसु जादों। बेनि गेजेरावनो आसामनि मोन 16 जिल्लायाव आसाम रायजोआरि बोथोर बिगियान बिफाना येलो एलार्ट जारि खालामदों एबा फोसावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम रायजोआरि बोथोर बिगियान बिफाना हाइलाकान्दि, करीमगंज, डिमा हासाव, कार्बि आलं, सोनाब कार्बि आलं, हजाई आरो गलाघाट जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावदों। नगाव, बिश्वनाथ, शनितपुर, लखिमपुर, धेमाजि, डिब्रुगड़ आरो तिनसुकिया जिल्लाफोरावबो बोथोर बिगियान बिफाना येलो एलार्ट फोसावदों। बबेखानि बोथोर बिगियान बिफाना येलो एलार्ट फोसावनाय जिल्लाफोराव गोबां अखा हानो हागौ होननानै शिलंआव फोरमायदों। रायजोनि सा 400निबो बांसिन आबगारि कनस्टेबलफोरखौ ट्रेन्सफार खालामनो बिथोन होदों। रायजोनि आबगारि कमिसना गोदान बिथोन जारि खालामनानै 400निबो बांसिन एक्साइज कनस्टेबल एबा आबगारि कनस्टेबलफोरखौ ट्रेन्सफार खालामनो बिथोन होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आबगारि कमिसनारआ रायजोनि सा 420 आबगारि कनस्टेबलफोरखौ ट्रेन्सफार खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव थिसननाय जादों। बबेखानि ट्रेन्सफार खालामजानाय गासैबो एक्साइज कनस्टेबलफोरखौ फैगौ 14 जुन 2024नि सिगां गावबा गावनि गोदान जायगायाव जइन खालामनो थाखायबो बिथोन होनाय जादों होननानै शिलंआव फोरमायदों। नरेन्द्र मदिया लान्थ्रियै 3थि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लानो थियारि। 9 जुन रबिबार खालि मोनाबिलियाव नरेन्द्र मदिया हादरनि गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ समायखिरा लाहोगोन नरेन्द्र मदिखौ। बे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे बिथांनि केबिनेटनि गोबांसा मन्थ्रिफोराबो समायखिरा लागोन। बेनि थाखाय राष्ट्रपति भवनाव गोख्रों लाहार फाहार खालामगासिनो। राष्ट्रपति भवननिफ्राय फोसावनाय सुलुंनि बायदिब्ला नरेन्द्र मदिनि समायखिरा लानाय फोरबोआव बांलादेशनि गाहाय मन्थ्रि शेख हासिना, श्रीलंकानि हादरगिरि रनिल विक्रमसिंघे, मालदीवनि हादरगिरि मोहम्मद माइजु, नेपालनि गाहाय मन्थ्रि पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, भुटाननि गाहाय मन्थ्रि त्शेरिं टोब्गे, सेशेल्सनि लेङाइ हादरगिरि आहमेद आफिफ आरो मौरिशासनि गाहाय मन्थ्रि प्रविण जुगनाउथ मोनहा बाहागो लागोन। बे हाबाफारियाव बाहागो लानो गोनां साफ्रोमबो आलासिफोरनि हरनि जामुंखौ हादरगिरिया लाहार फाहार खालामदों। रिपर्ट बायदिब्ला नसुंसेनि खान्थि आरो सागोर बिजननि गेजेरजों गाहाय मन्थ्रिनि समायखिरा लानाय हाबाफारियाव नसुं हादरनि दैदेनगिरिफोरखौ हांख्रायहरनाय जादों। 5 जुन एबा आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै गोबां जायगायाव गोबां आफाद आरो गोबां फसंथानफोरा बिफां फुलि गायनायजों लोगोसेनो आबहावाखौ गोग्गो लाखिनो थाखाय सांग्रांथि मेलबो लाबोदों। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जितनाल नार्जारि इंराजि फरायसालियाव सेन्ट्रेल इयुथ फेल'शिप ट्रास्ट (PIC)नि बानजायनायाव फरायसाफोरखौ लानानै 200था बिफां फुलि गायदों। बेजों लोगोसेनो आबहावाखौ गोग्गो लाखिनो आरो साखोन-सिखोन थानांगौनि थाखाय जारागुरि ओनसोलाव सांग्रांथि रेलि हाबाफारि लानायजों लोगोसेनो बयखौबो बिफां फुलि गायनो आरो आबहावाखौ जोथोन लानो थुलुंगानायजों लोगोसे खावलायो सेन्ट्रेल इयुथ फेल'शिप ट्रास्टआ। गुलि गावनायाव आसामनि सासे फालांगिरिनि जिउ खहा। नागालेन्डनि डिमापुराव शुक्रबार मोनानि समाव सिनाय मोनै दुथांफोरा आसामनि सासे फालांगिरिखौ गुलि गावनानै जिउ फोजोबदों। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ करीमगंज बजरपुरनि थागिबि आब्दुल कय्युम तालुकदार होननानै सिनायथि होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला निउ मार्केट ओनसोलाव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा खाबु लानानै
आब्दुल कायुम तालुकदारनि बिखायाव गुलि गावनानै खारखोमायो जायनि जाहोनाव आब्दुल कायुमा जायगायावनो थैनो गोनां जायो। बे जाथायनि उनाव जायगानिनो पुलिसा जाथायसालियाव नुजाथि हैनानै गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो लांनाय जायो। अदेबानि बे जाथायनि बागै नायबिजिरनो आखायाव लाबाय होननानै मिथिहोदों। मणिपुराव हाथियारजों लोगोसे बमा बोखांनो हादों। भारतारि सान्थ्रिफोरा मणिपुर पुलिसनि हेफाजाबै स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनावनो मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों मणिपुरनि बिष्णुपुर आरो इम्फल ईस्ट जिल्लानिफ्राय गोबां हाथियारजों लोगोसे बमा बारुदफोरखौ बोखांनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिष्णुपुर पुलिसा गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों पफेनफाइ आरो सांटं ओनसोलनिफ्राय गंसे कार्बाइन मेसिन गान, गंसे 303 राइफल, गंसे पम्पी, टर्बा ग्रेनेड, थरसे आईईडी आरो माखासे गुलि बारुदफोरखौ बोखांनो हायो। बेजों लोगोसेनो इम्फल ईस्ट जिल्लायावबो आयेन बेरेखा हाथियारनि बागै अपारेशन खालामनाय जायो होननानै मिथिहोदों। सान्थ्रि हानजानि सैमानि गेजेरजों अपारेशन खालामनायाव दोनखोमानाय गंसे 9mm कार्बाइन मेसिन गान, इन्सि मार्टार, मोनसे इम्प्र'भाइज्ड हेवी कैलिबर 60 मार्टन, गंसे पम्पी गान, गुलि बारुदफोरखौ बोखांनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।